बानायखाबाय आरो दुलुर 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 दुलुरनो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बानायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दे बिदिब्ला आरो बाथिसे जाबावनायसै। सानखानायसैलै खिन्थु नै जानला मोनला गैया, सानखानायसो। माबा बाथिसे होबावबाय नै, ओमफ्राय गैथारला एसेल'थारसै, एसेल'खासै लागाव। जोबथारनोसै। बिराद फिसाख्लां। सोरबा थावा माबाबायना, दुंबायना एबार, दहायनिया सिथाव एबार थाब थाब जाबायलै। बिसिबां जाबाय टटेल गासै ना मा होनो, आरो नैबे लाल साहा होबाय, हाइजें होआखै होनबा, संख्रि होबाय, सिनि होबाय, सापात होबावगोन, ओमफ्राय बेजों होखावनोसै। दे नायबाय थादो, लुगैनाङालै। माबा बाथिसे होबावबाय नै, ओमफ्राय गैथारला एसेल'थारसै। एसेल'खासै लागाव। जोबथारनोसै। बिसिबां जाबाय टटेल गासै ना मा होनो, आरो नैबे लाल साहा होबाय, हाइजें होआखै होनबा, संख्रि होबाय, सिनि होबाय, सापात होबावगोन, ओमफ्राय बेजों होखावनोसै। दे नायबाय थादो, लुगैनाङालै।